खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2023 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां जेरावबो जाफुंसारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। रांखावरियाव मोजां गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां आयाबो बांनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। बृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआव गियान बांगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय मोजां हेफाजाबबो मोननो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। लोगोफोरनिफ्राय थोजासे अनसायनाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। गोसोआ दिनै जोबोर आला खालाबो जानो हागौ। अब्लाबो नाथाय सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो फैनो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। बहाबा थाङोब्ला दिनै सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाखनाय जानोबो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खरावबो अननानै फैगोन। समाजाव लोगो लेवा बांनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बयजोंबो मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरजोंबा बाखनाय जानो हागौ। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। पजिटिभ साननो रोंगोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिकबो जानो हागौ। कन्या राशि गिबि हांखो फ थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांनोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सोरबा लोगोजों रायखोमाजानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन आरो सोरजोंबा दान्थे बिदान्थे एबा एना एनिबो जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना
जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन बयनिफ्रायबो हेफाजाब मोननोबो हागौ गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांगोन आरो गोबां मान मोनगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयाबो दिनै बांनो हागौ बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरो हेफाजाबखौ मोननो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनलायनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागौ बिमा बिफानि अननाय आरोफोरखौ मोननो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जेबो रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों